खौबो खावलायगोन सांबादिक हिसाबै नोंथांमोना निउट्रेलै खामानि माव सरकारखौ समालोचना खालाम सरकारखौ जेथिया समालोचना खालामगोन अब्लानियासो सरकारा खामानि मावगोन नोंथांमोना जुदि सिरि सिरि वान साइडेड जुदि खामानि मावबाय थायोब्ला सरकारा मालाबा खामानि मावाबो जानो हागौ बेनिखायनो आं सानो आंबो मोनसे समाव मिडियायाव खामानि मावनाय हिसाबै जोंनि नाम्बार 1 इथिक्सआ जाबाय जोंनि ससियेल जिफोर इस्युस पाब्लिकनि जिफोर इस्युस बेखौ राइज खालामनांगौ बेखौ निउट्रेल भाबै आं बेखौ लुबैगोन आरो रन्जन दैमारि बिथांखौ बख'नायनि बेलायाव आं दाबो 100% मतामत दङ आरो बिनि थाखाय जि आवाज नांगौब्ला आंनो सिगांसिनाव होगोन होननानै नोंथांमोननो खोथा होनो हायो रन्जन दैमारि बिथाङा जाबाय जोंनि जातिनि हिर' बिथांखौ बख'जानायखौ जों बयबो लुबैयो बेयाव पार्टिनि खोथा गैया बेखौ सोरबा हाग्रामा महिलारियाबो लुबैनांगोन सोरबा XYZआबो लुबैनांगोन रन्जन दैमारिखौ जों जातिनि हिर' हिसाबै गनायो आरो बिथांखौ जों मिथिनायाव दा सुप्रिम कर्टआव माने रेजिस्ट्रेशननि खामानिया सोलिगासिनो दङ सुप्रिम कर्टआव माने आपिल खालामदों आरो बेयाव गभर्नमेन्टआ थोंजोङै रन्जन दैमारि बिथांखौ बख'नायनि थाखाय जिमानखिनि इनिशिएटिभ लानांगौ बेखौ माने लागासिनो दङ समजों लोगोसे बिथाङा जोंनि हारियाव फैनानै मोनसे हारिनि खामानि मावनायनि सुजुगखौ मोनगोन होननानै जों आसा खालामो नोंथाङा सिगां राजखान्थि हान्जायावनो दंमोन आरो मालाबा लिडारशिपनि बेलायाव ओरैबायदि जायो जे नों लुबैस्लाबालासिनो नोंनि माखासे सापर्टारफ्रा नोंखौ बै पजिशनसिम लांनो नागिरो बै समाव माखासे खामानिखौ नोंथाङा बै रायजोफोरनि बाथ्राखौ नायनानै लोगोफोरनि बाथ्राखौ नायनानै एज ए हल मोजांनि बाथ्राखौ नायनानै माखासे डिसिसन लानो गोनां जायो दा बै समाव बै सिटुवेसना दङमोन नोंथांमोना बांसिननो मोजां मिन्थिगोन थेवबो आं जेखिनाखौ बुजि मोन्दों आङो नाम्बार 1 बाथ्राखौ मोजां मोन्दों दा नैबे समाव बिटिआर गभर्नमेन्टआ हानि पट्टाखौ रानदों दा बेनि सिगाङाव मा खालामदों बिटिआर गभर्नमेन्टआ UPSCनि थाखाय कचिं होननानै दिल्लीयाव फरायसाफोरखौ हरदों बे मोजांनि बाथ्रा जों जे बाथ्रा खोथायाव बुंबाय थायो जे जोंनो IPS अफिसार नांगौ IAS अफिसार नांगौ IRS अफिसार नांगौ माबायदि ओंखारगोन बे ओंखारनायनि राहा लामाखौ कौटि रां गारनानै दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ खालामगासिनो दङ आरो बिनि आउटकामखौ खोब माने खम समनि गेजेरावनो जेब्ला कचिंआ जोबो बिथांमोना UPSC एग्जामखौ क्रेक खालामनो हायो जोंनि मानसिफ्रा डेफिनेटलि मोनगोन बे मोजां मोनसे इनिशिएटिभ दा स्कुल एडेप्सननि खामानि सोलिगासिनो दङ जायफोर माने स्कुला जोबोद माने अबस्थाया गाज्रि बे स्कुलफोरखौ मोजांसिन मोनसे स्कुल खालामनो थाखाय मोजां टिचार एपइन्ट खालामनो थाखाय बे स्कुलनि जा इनफ्रास्ट्राक्चार गासिबो बिथिंखौ नोजोर खालामनो थाखाय दिनै स्कुल एडेप्सननि खामानिया सोलिगासिनो दङ दा बेयो मोजां मोनसे इनिशिएटिभ आङो जोबोद साबायखर होदों BTCनि खुंगिरि दानि CA मानगोनां प्रमद बर' बिथाङा आंनि फारसे जि मोनसे सेम्पेथि बिथाङा होदों बिथाङा इयुथ सेन्ट्रेल कमिटिनि आंनो इयुथ विंनि स्पक्स पार्सन होदों आं बिथांजों लोगोसे पार्टिनि मानगोनां गाहाय नेहाथारि पेरेन्ट बडिनि राजु सार बिथांनोबो आं साबायखर होदों इयुथ कमिटिनि मानगोनां आफादगिरि दानि EM डक्टर नीलद स्वर्गियारि बिथां जोंनि माननाव गेदेर गाहाय नेहाथारि मन्टु बर' बिथां गासैनिसिमबो आरो UPPLनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननिसिम आं साबायखर होदों आंनो बे मोनसे पजिशनखौ होनायनि थाखाय फैबाय थानाय समाव जोङो ज'नो मोनफ्रोमबो हारि माहारिनि खामानिखौ मावलांगोन जोङो आसा खालामदों आरो बे खामानि मावलांनायफोराव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो बिटिआरनि रायजो राजा बिथांमोननिफ्राय आं मदद मोनखौ आसा खालामबाय नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम ATM सार्भिस हिटाची ATM एन्ड टाटा इन्डिकेस ATM फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन नोंथांनि गामियावबो बे ATM मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला